बोथोरा जोबोद गाज्रि बार अखा दामायनि गरमाबो ओरैबायदि आंनि जाथायनि फारसे मानसिफोरा बुंदों फोरमायना बुं रियेल ना फेक होननानै नाथाय इयो रियेलखा बिराद माने मा बुङो आरोना दा आइसि रुमावसो दोनदों माने दा अपारेसन खालामनायावनो 35,000 नांगौ आं जोंहा आमाया थांगोन माने ना फुङाव बेनो आं 20,000 हरखाबाय माने साबधान आरोखि ना बयबो माने जाहाथे खामानियावल' नांथाबनो नाङा खामानि मावनायजों लोगोसे माने बेफोरखौहाय जुदि बार अखा फैयोब्ला गावबा गाव न' बांफोरावहाय फैनानै थाफै ओमफ्राय लोगोसे बेबायदिनो माने गोबांथार जायगाफ्रावहाय दा जोङो बेजोंनो जिउ गोमानायखौ जोङो खोनानो मोनो दा बेनिखायनो आरोखि ना ओमफ्राय मोनसे लोगोसे बेनो नैबे भिडिअखौ नायनानै ला ओमफ्राय दाख्लैनिफ्रायनो आङो सिस्टार मा होनो लबिना ब्लग बिथांनि फेसबुक पेजाव नुनो मोनबाय थादों माने बिदा एक्सटेन्ड जानानै आखाइनि हारा बायनाय बेखौहाय बिथाङा खोन्थादों ओमफ्राय दा आङो दाख्लैनो नुदों बिथांनि फेसबुक पेजावहाय माने स्किनारखौ होनायनि ओमफ्राय बेजों लोगोसे माने स्किनारखौ होनायजों लोगोसे गोबां मानसिया नुदों बिथाङा बिथांनि फेसबुक पेज लबिना ब्लग 85 फलोवार्सनि बिगोमा सिस्टार लबिनाया दा होनाया एसे मिस्टेक जादों बायदि मोनदों आङो स्किनारल' होनानै जाया माने गोबां मानसिया फोथायनो गोब्राब जायो कनफिउस जायो मानि स्किनार बिलाइ होननानैहाय बुंदोंब्लाबो आरोखि ना बुंनानै होदोंब्लाबो ओमफ्राय दा लोगोसे सिस्टारा होनांगौमोन जे बै बिदानि माखासे एक्सटेन्ड जानाय बै फटकफोरखौ सेबखांनानै एसे जुदि होदेरनोमोनब्ला बै समावनो बेबायदि डनेट बिनाय एबा दुखुथियानि न'खराव माबा मोनसे थाइसे थाइनै रां अनसुंथाइ बिनाय नैबेफोरखौहाय माने जास्टलि नोंगौ रियेल भिडिअफोरखौहाय एसे होदेरथारखानांगौ आरोखि ना सिस्टार दा जोंबो फिसा फलोवार्सनि सासे फेसबुक क्रिएटर इउटुबनि बिगोमाब्लाबो जोंनि भिडिअआव थांनानै नाय आंनि मिनिया बर' इउटुब चेनेल फेसबुक पेजावहाय थांनानै नाय माने जाय बिथांमोना अनसुंथाइ एसे डनेट खालामोब्ला माने बै रियेल भिडिअखौहाय एसे होफानांगौ आरोखि ना अनलि स्किनारल' होयोब्ला मानसिफ्रा फोथायनो गोब्राब जायो दा सिस्टारा मालायफोरनि बुंनायजोंसो बै बाथ्राखौहाय बुंफुंनानै होदों दा बेनिखायनो उननि समफ्रावहाय जुदि बेफोरबायदि अनसुंथाइ जोंनि पाब्लिकफोरखौ जुदि हांख्रायोब्ला ना इनभाइट खालामोब्ला एबा डनेट जेनेबा लुबैयोब्ला अनसुंथाइ लुबैयोब्ला जानाय रियेल घटना एबा जाथायफोरखौ एसे क्लिप हो आरोखि ना अब्ला बांसिनै मोजां मोनगोन आरो बांसिनै मानसिफ्रा हरनो गोसो जागोन आंबो नायबाय थादोंमोन सिस्टार लबिनानि पेजावहाय बै थांनाय साननैसोनि सिगांनो सानथामसोनि सिगांनो थेवबो आङो भिडिअखौ दिनैसो बानायबाय मैया आङो सासे ब्रादारनि भिडिअआवबो नायदों बै सासे ब्रादारजोंहाय रायलायो जाहैबाय बिथाङा सिस्टार लबिनाया दा सिस्टारा हाबाबो जायाखै होनबाय सिख्ला बैसो दा बिमाबो गैला बिफाबो गैला गावसोर बिदा बिनानाव ल' संसारखौ जायो अनलायलायनानै दा बिनिखायनो रायजो राजा नोंथांमोनखौ आंबो खावलायहरनाय जाबाय बिथांनि मोनसे पेजावहाय आङो नुदों नोंगौ बिदानि माखासे मेसिनाव सोनाय फट' क्लिप होदों नंगौबो दा जोंबो फोथायनो हाबाय दा रायजो राजा नोंथांमोना बिथांनि हास्थायनाय बायदि बिथांहा रावबो गैया बिमा बिफा गैला मावरिया दा अननानै आंबो सिस्टार लबिनानि जानानै खावलायदों रायजो राजा नोंथांमोन भिडिअखौ शेयार खालामनानै हो आरो जा हायो थाइसे थाइनै जोङो साहा लोंनायावसो 10 थाखा 20 थाखा गारो बा 100 150 गारो बिनि सोलाय सोरबा बेफोरबायदि खैफोदनाव गोलैनायनि थाखाय हरनाया नोंथांनि थाखाय लस जाया होननानै आं सानो आरोखि ना दा जा सिस्टार लबिनाया सिख्ला हिसाबै एबा होफेरा हिसाबै होफेरनि मानसिफ्रा आन्दायोबो जेरै ससियेल मिडियायाव ओंखारफेरि मानसिया ओंखारनो लाजियो थिग बेबायदिनो बै सिस्टार लबिनायाबो हयथ'बा बै माखासे भिडिअ जानाय जाथाय रियेल जाथायफोरखौहाय होनोहाय न'खरनि हिसाबै आन्दा गुन्दा आन्दायनाय जाबाय दा बेनिखायनो जाय सिस्टार लबिना
ब्लगनि फेसबुक पेजाव फल' खालामदों नोंथांमोना बेखौ थांनानै नाय। आंबो बेखौनो बुंदों, आंबो दाख्लै नायदों, आङो कमेन्ट खालामहरदों सिस्टारनाव फिसायै, आरो सिस्टारनि माखासे आङो दाख्लै भिडिअ नायजोबै समावहाय नुनाय समाव आङो मेसेन्जाराव आङो नाम्बार बिहरदोंमोन, नाथाय सिस्टारा मेसेन्जाराव थांनानै नायाखै। आङो नंमारगौना नंमारा होननानै सोंहरनो थाखाय जाथाया मामोन होननानै सोंहरनो थाखायहाय आङो सिस्टारनि मेसेन्जाराव थांनानैहाय आङो नाम्बार बिहरदोंमोन, नाथाय सिस्टारा मेसेन्जारखौनो नायाखै। दा गोबांथार सिस्टारनि फेसबुक पेजाव नायजाथाव भिडिअ, कमेडि टाइप भिडिअखौ नुनो मोनगोन। दा नोंथांमोना बेखिनि आंनि खावलायनाया बेनो। दा जा हायो थाइसे थाइनै हरब्लानो जाबाय। सिस्टार लबिना ब्लग बिथांनि चेनेला। बाय बाय।